खुलुमबाय दुलाराय बुहुमनि गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आरोबाव बे ज्योति प्राइड मिनिस्ट्रिनि गेजेरजों आंनि खाथियाव जाय उन्दै गथ' थानिसा आरो लोगोसे बे गथ'निनो बिमा दुखुथिया टेरेसा बसुमतारी आरो बे दुखुथिया न'खरनि बे हाग्रा बंग्रानि गेजेराव बे गंसेल' जाय खामला मावनानै एबा बिनि फिसाया एसे एनै खामायनानै बे गंसेल' न'खौ बे थिं फिसा न'खौ लुखानो होदोंमोन जाय गावसोरनि अखा बांखा मिथिंगा बायदिसिना जाथायनिफ्राय बासायनो थाखाय मोनसे न' नांगौ थानाय देरा नांगौ नैबेखौ खामला मुजिरा मावनानै दा बिनि गेजेराव आङो बिथांमोनखौ लोगो मोनफैदों आरो बे ज्योति प्राइड मिनिस्ट्रिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ बरायनाय थाबाय अब्ला दे हामबायसै आं गोजोननाय लाग्रोबाय नानि दे गोजोननाय होबाय बेनिफ्राय जों गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों जाय बे गथ'नि दारै भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोन्दों खोनानो मोन्दों मानोना गोबां मानसिफ्रा आंनो फनजों गावनि न'खरनि जेंनाफोरखौ लानानै फनजों बिजानो आरो गावनि न'खरनि जेंनाफोरखौ लानानै गिदिरफ्रा गियानिफ्रा आरो बिदि दुखु गोलैनायनिफ्राय सुबुंफ्रा फोरमायहरो काउन्सिलिं लाहरो नाथाय बावैसो सिगां जाय गथ' बे थानिसा बे गावनो फन हरनानै बे रायलायनाया आंबो सोमोनांदों मोजां बाथ्राखौ बे बुंनायाव अब्ला आं बे समाव रेकर्डिं खालामनानै दोनबाय माखासे 10 मिनिटसो रायलायगबायमोन बेनि उनावहाय आङो बे गथ'नि रायलायनायखौ मोजां मोननानै गियाननि माखासे सोमोनांथाव बेनि बैसो बेनि फरायनायखौ मिथिनानै आङो बे गथ'खौ आङो मबाइलजों बाय फननि गेजेरजों आङो रायलायदों नाथाय नुनो मोनाखैमोन दिनै आं बिनि न'आवनो फैबाय बावैसो सिगां अल बर' काथलिक एस'सिएशननि गासै मावथि हान्जाफ्रा जाय ओनसोला सुबुंफ्रा आरो रायजो राजाफ्रा लोगो हमखांबाय नाथाय आं दा ज्योति प्राइड मिनिस्ट्रिनि गेजेरजों आं दिनै बिथांमोनखौ सेपारेट लोगो हमदों दा बेनि गेजेराव आङो दा आं सोंनाय जानोसै अनजाग्रा टेरेसा नोंनि रायजो जानाया नोंनि हाबा जानाय बेसे गोबाव जाखो आङो 2012 बेनिफ्राय बे हाबा जानायनि उनावहाय बे गथ'खौ इसोरनि अननायजों खय बोसोरनि उनाव मोना आङो बोसोरसेनि उनाव मोनदों आरो लोगोसे नोंनाव सोंनो लुबैदों जेब्ला नोङो नोंनि फिसायजों अरायसम गेदेर मिजिं लानानै थांखि लानानै नोङो रायजो जानो होननानै दिनै नोङो सिमां नुदोंमोन जाय सिमाङा गोजोन न'खर दानायनि गोथार न'खर दानायनि नाथाय बे सिमाङा दिनै नोङो नोंनि सिमाङा माबायदि जाबोनो हमदों जाय मोगथाङाव नोङो थांखि लादोंमोन आङो आंनि अनजालु फिसायजों गथ' सासेखौ लानानैबाबो जेरै गोथार न'खर दानायनि थाखाय मोनसे गोजोन न'खर सनानि न'खर दानायनि थाखाय मिजिं लादोंमोन बे गोजोन न'खराव दा नोंनि न'खराव माबायदि जाबोनो हमदों गोजोननायनि लामायाव फैदों ना थेर बेथेर जानाय लामायाव फैदों बेखौ एसे बुंग्रोनो हागोन ना आङो बिदिनो मोजां सिमां नुदोंमोन दा आंनि न'खरा बिराद सिलिंखार जालांबाय आरो गोदाव सोराव जालांबाय आरो दा बेनि थाखाय आं इसोरनाव बिनो आं रायजो राजाखौ गासिखौबो बिनो खावलायो दिनै आं एसेबां बे फिसा सासेखौ मोजाङै फोरोंलांनो होननानै सेस्था लादोंमोन आरो गथ'आ सिस्टार जानो होनबाय थायो बे थांखिखौ आङो हाजिरा मुजिरा मावनानैब्लाबो जाफुंहोनो होनना आं सान्दों आच्छा नोंनि गथ'खौ नोङो बबेयाव फोरोङो गुड सेफोल स्कुलाव बै फोरोंनायाथ' नोङो लेखा बायनायाव एडमिसन लानायाव फिस होनायाव बे रां रुफाखौ नों बबेनिफ्राय मोनो समनि गेजेराव गाव हरब्ला आङो होबाय गैयाबा आङो बिदिनो थाबाय गाव हरबा जाबाय गाव हराब्ला बिदिनो मोनजाला ओरैनो दै लोंनानै थाबाय बेफोर मालाबा नोङो आच्छा नों दा मा मावो हाजिरा मावनानै जायो ना मायो समनि गेजेराव हाजिरा मावो गाव थाखा फैसा हराब्ला बिदिनो मावनाङो बेनिफ्राय नोङो बे हाजिरा मावनानैबो फैसा मोना एबा मालाबा हाजिरा खामानिबो मोनजोबा खामानिखौ सानफ्रोमबो मोना बे खामानि मोनला सोरबा माहाजोनाव हाजिरा मावनानै मा खामानि मावनोलाय हाजिरा ना थोरसि लथा सुयो ना बिफां लाइफां दानफायो हाग्रा बंग्रा सेफायो ना माबाफोर खामानि मावनो नों हाजिरा मावनाया मा मावो नोंलाय बिदिनो बायदि रोखोम खामानि मावो सोर माहाजोनफोर लिंहरोब्ला औ ओमफ्राय बिदिनो हाग्रा बंग्राबो ना न'फोर सिबनानै होयो ना बिनिफ्राय माबाफोर माइ माइरंफोर जावनानै होयो नोंलाय मा खामानि बिदिनो बायदि रोखोम बेसर एरि बेफोरबायदि हाजिरा मावनाङो बिदिनो नों हाजिरायाव बेसेबां मोनो 300 थाखाल'
300 आच्छा नों माब्लाबा खामानि नागिरब्लाबो मोनला माहाजोनफोरनाव बे मोनै समाव जेनेबा नोंहा बे समाव मालाबा माइरंफ्राबो सानफ्रामबो थायो नामा जानाय लोंनाय संख्रि फानलुफ्रा थाव केरासिन बायदिसिनाफ्रा दाथ' फैदों मा कारेन्टबो गैया नोङो माबेजों नोङो जेरै कारेन्टबो गैया आच्छा दे ओरैनो सलार फिसाजों सावनानै थायो ओमफ्राय मालाबा जुदि नोङो माइरंआनो गैला बे समाव नोङो मा खालामनानै बे फिसाखौ जाहोयो एखमबा ओरैनो मोनबा जाबाय मोनाबा आं फिसानोल' जाहोबाय बेनिफ्राय नों मालाबा फिसाखौल' जाहोनानै गावबो रसा नांना थायो नामा औ ओरैनो थाबाय मा बे रसा नांनायाव नोङो फिसाखौ जोबोर अनोना जायनिखि नों गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो फिसाखौसो जाहोयो गोबां बिमाफोर दं नंगौ गोबां दुखुथिया बिमाफोर दं बिफाफोर दं गावनि फिसाखौ अननायनि थाखायनो गाव खायसे बिमाफोर दैल' लोंनानै थायो आरो मोनसे जायगायाव नुनो मोन्दों बिमाया फिसाखौ अननायनि थाखायनो ओंखाम संनायाव इसेल' मोनखौ बे उदैखौनो गावनि सिफोरजों खाथेना लायो माने ओंखाम ओंख्रिजों हायियाव दा नोङो नोंनि फिसा तानिसाखौ फोरोंनायाव बेबायदिनो फिसफोर होनायाव गोबां खस्थ' सैनांगासिनो दंना औ आच्छा दा बेनिखायनो आं दा नोंनाव सोंबावनो लुबैदों बेनिफ्राय नोंनि फिसाखौ नों इयुनाव मा जाजानो लुबैयो आं गाव गथ'आ सिस्टार जानो होनदों बे थांखिखौनो आङो जाथों होननानै आं सानो दाथ' बे गथ'आ नोंहा सासेल' अब्लाबो नों सिस्टार लाइनाव हरगोन दा बे फिसानि सायावनो गोबां मिजिं थांखि दं नोंहा सिस्टार जायोब्ला औ धोरोमनि थाखाय मोजां खामानिया बे बुहुमा गोबां गुबुंले जाबोबाय बेखायनो नों थांखि लादों इसोरा लिंहरोब्ला सानसे बे सिस्टार जागोन आरो इसोरा लिंहराब्ला जोङो फादार एबा सिस्टार जानो होनब्लाबो हाया इसोरनि लिंहरनाय बायदिसो जायो दा बे गथ'नि थाखायबो जों बिगोन दा बे समाव आं नोंनाव बेखौ सोंनायजों लोगोसे आरोबाव बे गथ' तानिसानाव सोंनोसै नानि तानिसा नोङो बे न'आव बिमाखौ नों जोबोर अनना अना बिफाखौ जोबोर अनना अना अनो माबायदि अनो बुंनायसै मोजां अनो ओमफ्राय बाबाया एसेल' अनो मामिया बांसिन अनो आंबो मामिखौहाय बांसिन अनो बाबाखौबो बांसिन अनो आं नों बिमा आरो बिफा सानैनि गेजेराव नोंनि नोमाया बांसिन अनो दा औ बेनिफ्राय नोंनि बाबाया एसेल' अनो अब्लाबो नोंनि बाबाया एसेल' अनब्लाबोथ' नों बाबाखौ जोबोर अनो ना औ सानैखौबो जोबोर अनो आं सानैखौबो जोबोर अनो बेनिफ्राय नानि सना तानिसा नोङो दा बेसेबां बैसोनि जाखो होनदोंमोन 7 बोसोर 8 बोसोर जाबाय 7 बोसोर दाखालिथ' नों 8 बोसोरसो होनदोंमोन दा 7 बोसोर हा 8 जानोसै ओमफ्राय जानोसै रानि 8 जानोसै माने 8 बोसोर जानोसैसो होनदों दाखालि माने फुरा जाथ'वाखैना दे बेनिफ्राय नोंनि फरायनाया मा क्लासाव होनदोंमोन क्लास 1 क्लास 1आव बबे स्कुलाव हाबो मिसनाव बिनिफ्राय गोजानथार नंगौना नङा मिसना एसे गोजान जायो माजों दोनलाङो नोंखौ नोमाया साइकेलजों साइकेल सालायनानै दोनलाङो बेनिफ्राय नोमाया मा मावोमोन हाजिरा ओमफ्राय थोरसि लथा सुयो हजोंहाय दखानाव थोरसि लथा सुयो ओमफ्राय माइरं जावो आयो नोंनि नोमाया माइरं जावो बेनिफ्राय दखानाव थोरसि लथा बेबायदिनो मानजिनानै बिदिनो ओमफ्राय बेसरबो गायो बेसरबो रोगायो बेनिफ्राय बेसेबां फैसा मोनो नों मिथिया नोंनि फैसाखौथ' नों मिथिया दा बेजों लोगोसे नोंदि दाखालि आंनियाव फनाव बुंहरदोंमोन बाबानि ट्रिटमेन्ट लानायनि थाखाय आरो नोंथ' आंनाव थाखा फैसा जेबो बिहराखैबो नोङोथ' दहाय मा बुङामोनलाय नों मा खालामजानो लुबैदोंमोन थाखा फैसाथ' नों लुबैयाखै मोजां खालामजानो लुबैदोंमोन बाबाखौ बिजानो लुबैयोल' नोंनो मा नांगौ खालि आर'जखौ लुबैयो औ देनाय बुंदों थाखा फैसा नाङा बिजानोल' लुबैयो आंनो आफा इसोरनावहाय नाथाय नोंगौ नोंनि गोसो मैखुना जोबोर गोथार बांसिन नोङो इसोरखौ बांसिन अनो ना थाखा फैसाखौ बांसिन अनो इसोरखौ बांसिन अनो इसोरखौ बांसिन अनो इसोरखौ अनब्लासो मा जागोन इसोरखौ अनब्लासो मोजां जागोन जायहा इसोरखौ सिगाङाव दोननानै अब्ला बियो बेनिखायनो जेरै गोथार बाइबेलाव माथाइनि 6:33 बाला बलि दं सिगां सोरगोनिखौ नागिरगो बिनि उनाव मा नांगौ गासैखौ होदेरनाय जागोन बेनिखायनो सिगां जों सोरगोनि बिफा इसोरखौ नागिरनांगौ अब्ला जोंनो मा नांगौ न' बां गारि मथर धोन गासैखौ जों मोनजोबगोन नाथाय जों गोबां मानसिफ्रा धोनखौसो सिगां
इसोरखौसो उनाव दोनो बेनिफ्राय नानि नोंदि बुंदोंमोन आब' आलफनसाखौ नोङो बबे जायगायाव नुवा आरो माबायदि नुवा बेखौ बुंगोन सोरगो रायजोआव नुदों ओमफ्राय अनसुला फोरबो जिसुजोंहाय थादों आब' आलफनसाया मानसिफोरा होनो सिखावफोरा आब' आलफनसाखौहाय गोथैसालियावहाय फैनानै हाराफोरखौ जाजोबदों होनना आं दुखु मोनो आब' आलफनसाखौ सोरगोआव थानाया बेबायदि जायाना होननानै बुङो मानसिफोरखौहाय ओमफ्राय आं मोजां लामायाव थाबायनो लुबैदों बाबाखौहाय बिसन जानो लुबैयो आलफनसानाव औ मानसिफ्रा बेबायदिनो गाज्रि बखिनायनि दिनैजों बेखौ बिनि हाराखौ सिखावफ्रा लाना बुख्रुबदों आरोखि नाथाय नोङो लोगोफोरखौ नोङो मा बुंदों दिनै मोजां सोंनानै बुंदों बिदि जायाखै आब' आलफनसाया सोरगोआवसो दङ होनदों आङो सोरगोआव थाबाथ' बिदि जायाना गाहायाव थाबासो सैतानफोरा नासयनानै जायो गाहायाव थाबाबोथ' अनसुला फोरबो जिसुआ गाहायनिफ्राय गोजौनिफ्राय नाहरो बिदि होनना बुंदों होनब्लाबो मानिया मानसिफ्रा मानियाना मानोना मोजांखौ बांसिन नायनो हाया दा नोंनि उन्दै गथ'नि मेलेमाव जिउआव ओमफ्राय नों आलफनसाखौ माब्लाबा सिमां नुदोंमोन नामा गोथैसालियाव फैनायनि दुख सावफैनायनि सिमां नुदोंमोन आं केन्देलबो लाफादोंमोन नानि आब' आलफनसानि बेनि गोथैसालियाव मांखरसालियाव नोङो केन्देल सावहैदों औ बेनिफ्राय आं बिहैदों दुहुबबो सावहैदों आं नों बेबायदि बिहैदों ना औ जोबोद गोजोनथाव बेनिफ्राय नोङो दा आलफनसाखौ बबे जायगायाव दं सानो सोरगो रायजोआव सोरजों अनसुला फोरबो जिसुजों आरो सोरजोंबा दंबाय नामा इसोरजोंल' दङ ओमफ्राय अनसुलि फोरबो जिसुजों आइथा मारियाजों ओमफ्राय अनसुलि फोरबो जिसुबो दङ ओमफ्राय आफा इसोरबो दङ ओमफ्राय रावबो गैया बिनि उनाव इसोरनि अनगा रावबो गैया सैतान सुथुरल' दङ बिनि अनगायै रावबो गैया इसोरल' दङ बे सोरगो रायजोआव दा बेजों लोगोसे माखासे सोरखौ नुफादों आलफनसाखौ बे जिसुजों लोगोसे नुफादों नामा औ बबेबा नुदों सोरगोआव बे नोंनि नुनाय आदसा दा नानि नोङो उनावहाय मा जानो सानदोंमोन दे बुंनाय सिस्टार औ सिस्टार जानो लुबैदों ओमफ्राय सिस्टार जानानै नों मा खालामगोन दे बुं आफा इसोरखौ खुलुमगोन इसोरनि हाबा मावगोन आं बेनिफ्राय मा बुंनो सानबावदों गाज्रि मानसिफोरखौ नोङो मा खालामनो सानदों गोजोन खालामनो सानदोंमोन जिसुनि खामानि मावनानै औ बेनिफ्राय नोंनि बाबाया मा जौ लोङो गाज्रि खामानि मावो एसे उनावहाय जौ लोङो अन्थाइबो जादोंमोन ओमफ्राय मा होनो मोजां लामायाव थाबायनोसै आं होनदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय माबा रायज्लायनो होनदोंमोन बिनि उनावहाय मादैया गैया होनदों ओमफ्राय शिलंआव दंमोन शिलंआव गैया होनदों मबाइल थांखो मिथिया रावबो खिथाहराखै जाथिनि मानसिफोरनोबो मामिया खिथाखायाखै बेखौहाय दा मानसिफोरा मा होनो मामि खिथानानैसो मा होनो जाथि बंस'नि उसुं खाथिनि मिथिजोब्बाय ओमफ्राय खालि बिदिल' होनो मानसिफोरा दखाननि मानसिफोरा बिदिल' होनो बाबाया नोंनि हिन्जाव गदाय लानानै खारबाय नामा बिदि होनो नङा होनब्लाबो मानिया बेनिखायनो आं इसोरखौहाय रायजो राजाफोरखौ खावलायो बिदि होननानै आं बुंदोंमोन दा आफा इसोरनावहाय गथायनानैहाय एसे मोजां जादों होनदोंमोन बाबाया ओमफ्राय खर'आ दाबोनो इदिनो दङ दुखु सैनानै दं जोंनि न'खरावहाय गोबां खैफोद गोग्लैनानै दङ बिनि उनावनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो खावलायदो दे बेनिफ्राय बे बुहुमाव गोबांथार नोंनि बाबाया जेरै आगोलाव मिथि रोङा इसोरखौ मिथि रोङा जौ लोंबाय बिदिनो गाज्रि खामानियाव थाबायबाय आरो बेबायदिनो गोबांथार नोंनि बाबा बायदि जौ लोंग्रा गाज्रि खामानियाव थाबायग्रा गासैखौफोरखौ नों मा बुंनो सानो बिसोरखौ खावलायहरनो हागोन बा नोंसोरबो जाहाथे बिदि लामायाव दा थाबाय ना दे नों बुंनो हागोन ना देनाय बुंनो हागोन दे बुं आफा इसोरखौहाय सिगाङावनो खावलायो उनावहाय इसोरखौहाय खावलाय निमाहा होदो इसोरा उनावहाय खावलाय थांबाय आरो नोङो मोजां लामायाव थाबायनो हानाय बायदि बेफोरखौहाय गोहो लामा होदो इसोरा आरो बेफोरखौहाय मोजां लामायाव थाबायहोनो होदो इसोराबो बुंदोंमोन मोजां लामायाव थाबाय होनदोंमोन आरो बियो गाज्रि लामायाव थाबायबाय आरो इदि बायदि जाला होननाया आरोबाव थाबायफ्लांबावबाय बियो गैया होनदोंमोन आबैयाबो होआ फनखौनो बांद्राय थगायो गियो ओमफ्राय गावनो बुंहरो ओमफ्राय
ओमफ्राय गावनो गियो ओमफ्राय बाबाया बिदि बुंहरो सोर बुङा आं बुङाखै बिदि आं जौ लोङा होनो ओमफ्राय जेबो हिनजाव गदाय लायाखै होनो मानसिफोरा बिदिनो जाथि बंस'नि गोरलै गोरलाम होनजोबो ना नोंनि बाबाया हिनजाव गदाय लाबाय इसोरथ' होनाखै नैबे हिनजावफोर साब्रै साथामा होनदों ओमफ्राय गिदिरफोराबो होनदों जिजि खिमाया होनदों ओमफ्राय आब' आरफनसेया मा होनो सोरगो रायजोनिफ्राय नुहुरो होननानै बुंदों बिनि माखरसालियावहाय आङो मा होनो थांनानै बेहायनो होनदोंमोन ओमफ्राय बेनि उनावहाय फैसायानो गैया बिदि जादों दे दा जों जायगाफोर बे गथ'निफ्राय आरोबाव जोङो थोंजोङै दिनै जोङो बे जायगायाव नुजाफैनानै जोङो लोगो मोनफैनायनि गेजेराव आंबो दिनै जोबोर दुखुबो मोनदों आरो गोजोननायबो मोनदों नाथाय आं दिनै बिथांमोननि जेबो होनो गैया बेनिखायनो बे गथ'नि दुखुखौ नुनानै आंहाबो सासे फिसा हिन्जाव दंमोन नाथाय दिनै इसोरानो हरबाय इसोरानो लांफिनबाय बेनिखायनो बे दुखुथिया न'खरनि जायो बियादै फिसा थेरेसा आरो आंनि फिसौ जायो बे आबौ आबौना गाबज्रियो ओमफ्रायनो आंखौ मा जायो आब' बे फिसौखौ अननायजों आंहा जेबो होनो गैया आंहाबो जेबो धोन दौलत गैया आंबो बेबायदिनो जा इसोरनि खामानि मावनायजों गरफा गरनै मोननाय रांफोरखौ आंबो दिनै बिथांनो न'खराव होनो थाखाय जेबो गैया बेनिखायनो आंनि अननायनि बे अननायनि अनथोबखौ आङो दा बे बिमानो आं बेखौ अनथोबखौ आं होबाय बेजोंनो अननायजों नोङो माइरं बायनानै जादो बेजोंनो नोङो फिसाखौ जा हायो दिनै बेजोंनो जों हामबायसै दिनै आंहा जेबो होनो गैया बे गरनैसो दानखौ आं बिथांमोन होनानै इसोरनिफ्राय आं बिबाय थागोन बे गेदेर नङा बेनिफ्राय देरसिन इसोरनियाव बेनिखायनो दिनै खेबसेबाव आङो बिथांमोनखौ लोगो मोनफैनानै दिनै अननायनि बे फिसा दानखौ होनायजों लोगोसे आरोबाव आं दिनै बिथां हामबायसै दे गोजोन्थों दे नानि सना दे जायफ्रा अननायनि गेजेरजों बे गथ'नो जायफ्रा नुजाफैना थाइसे थाइनैब्लाबो होफैनो हागोन आं गुरै खावलायहरबाय सोरबाफोर जाय नानिनो गथायफैनो हागोन दे बे नाजावदो दे सना खुलुम अननायजों नाजाव दे सना दे अल बर' काथलिक एस'सियेसननि माखासे सोद्रोमाफोरा अननायनि हांखो होदों दा उनावहाय जायफ्रा होफैनो गोसो दं बिथांमोनखौ उनाव खावलायनाय थाबाय दिनै बे समावनो जोङो बिथांमोननिफ्राय जों बिदाय लानो सानबाय हामबायसै गोजोन्थों दे